क'क्राझाराव UPPL दोलोनि लेङाइ आफादगिरि डक्टर रन्जित नार्जारिनि खौरांमोन। BJP सरकारा आसामाव UCC जाबसिनोब्ला ST, SC आरो OBC नि जर'खायै खहा जागोन। जर'खायै जनजातिफोरनि सोदोमस्रि हारिमु आरो हानि मोनथाय सिफायनाय जागोन। गेजेर गुवाहाटीनि बिजाथिखौ लाना गिबि मन्थ्रिनि बिबुंथिनि बिजाथाय गिबि मन्थ्रिनि बिबुंथियाव जोबोद दुखु मोनदों होनना फोरमायदों लेङाइ आफादगिरि डक्टर रन्जित नार्जारिया। जोंनि भारतनि जे नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा जे जोंनि माखासे बाथ्रा फोरमायदों जे आसामाव जुदि BJP गभर्नमेन्टआ जुदि फैफिनोब्ला UCC माने खौ बाहायगोन होननानै बुंदों। UCC माने इउनिफर्म सिभिल कोड, जि जिनिसा जेरै BJP सरकारनि मोनसे हिडेन एजेन्डा बियो। दा बेखौ खालायोब्ला मा जागोन बेखौनो बुंथिनो सानदों जे इउनिफर्म सिभिल कोड माने बे भारतनि गासैबो जेसेबां दा नोगोरारिफोर दं, जेसेबां सुबुंफोर दं, जेसेबां धोरोमारि, जेसेबां माने गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफोर दं, बिसोरनि गासैबो गुबुन गुबुन जे थानाय जोंनि सा सुबिदा माखासे जे रिजार्भेसन माखासे जोंनि जे सुबिदाफोर माने हारि माहारि लानानै दङ, बेफोरखौ बोखारजोबनानै मोनसे आयेनजों थांनायनि मोनसे बे हाबाफारिखौ लानो थाखाय बे BJP गभर्नमेन्टआ बे थांखिखौ लादों। थ' गुबुन गुबुन बे जे रायजोफ्राव बे BJP गभर्नमेन्टआ जानो थांगासिनो दं आरो दा सोलिबाय थादों। बे BJP गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माखासे पारमिसन लानानै बे स्टेट वाइज बे इउनिफर्म सिभिल कोडखौ बिसोरो बाहायनो थाखाय थांखि लादों। दा आसामावबो बे दानि जे सोलिबाय थानाय बे बिसायख'थियाव जुदि BJP सरकारा जुदि आसामाव फैफिनोब्ला थारैनो बे इउनिफर्म सिभिल कोडखौ बिसोरो बाहायगोन होननानै खोथालांखाबाय। स' बेनिखायनो बे जोंनि थाखाय बहुत गिथावना, जोंनि बर'फोरनि थाखाय, गासै ट्राइबेलफोरनि थाखाय, जेसेबां बर', गार', राभा, मिसिं, तिवा बा जेसेबांनाखि हारि माहारिफोर बिसोरनि थाखाय गिथावना जादों। आरो गुबुन गुबुन जायफ्रा इभेन जोंनि